Can you just now call him? I'll call him up right now. And he can come for one day. I'll call him up right now. You can give a message just now to the people. To the people, thanking for you. Nakuk buku. Yar चला बरई जुवान सिखला ओकरा चक्रा चिनी समंग टांगनाय चिनी महाराज प्रदुत जीनी लोगेओ लोगे रिनाय नराव जतन आं तिनी आनि खाबाय मा खुलुमो तालना इसक आं कक मासाया सबो बाहाय तंका खबर नाय माया हस्पिटाल दङै तालसानि कम समय आं वायनाय आनि बहक पेकक जाखा राजाखा आबुनोल थार्ड टाइम नि बागै अरबराव रोंनाय क्रयङै आबो खलाय खलाय नों थैबो मानो हिनजाखा आं ओंखे रावानो कलकाता अपोलो हस्पिटालाव रिफार खालायखा आपुरो बचेनि महाराज आयां विभिन्न मिनिस्ट्री रक बाय कक सालायमाने आं खोनावो এবং बरावबो इम्पोर्टेन्ट नरिखा किन्तु आं तामो अंखा तामो आं सिया आं तालनाय कुनो माय मुंबो माचाया बिथि बाय मांग तङै आनि ताबक जरा आनि याक्सी अबो आं आचु खलाय क्लाय थांगा आनि याक्सीबो हाय अबो